सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअआ आं मबाइलजोंनो इलेक्ट्रिसिटिनि बिला बेसेबां फैदों बेखौ माबोरै नायो बेखौ नायनानै देखायगोन। जाय बिथांमोना दासिमबो इलेक्ट्रिसिटि बिलखौ अनलाइन नायनो रोङा बिथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायबानो जाबाय। लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोफोरनोबो शेयार खालामबानो जाबाय। भिडिअखौ जागायजेननोसै। आं डाटाखौ अन खालामना लानोसै। बेनि उनाव नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों बानायनो हागोन। मबाइल एबा डेस्कटपआव आं मबाइलजों बानायनानै देखायगोन। आं क्रोम ब्राउजारखौनो खुलिनानै लानोसै। नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों बानायनो हागोन। आं नैबाव सार्च खालामनोसै apdcl नैबे गोजौनि साइडआव होनसै आं आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेडआव। नैबेखौ दानना होनोसै। ओमफ्राय नैबे पे इलेक्ट्रिसिटि बिलाव बिलखौ पे खालामनो हायो, बिल होनो हायो। ओमफ्राय नैबाव नायनो हायो। नैबाव भिउ इलेक्ट्रिसिटियाव भिउ इलेक्ट्रिसिटि बिलाव होनसै। आंथ' कनजुमार नाम्बार नांगौ। आं कनजुमार नाम्बारखौ कपि खालामनानै लाखादोंमोन। आं पेस्टल' खालामसै बाव। ओमफ्राय नैबेयाव थिकआव क्लिक खालामसै। ओमफ्राय मबाइल नाम्बाराव OTP थांगोन। नोंथांनिया मबाइल नाम्बार लिंक थानाय जानांगोन। कपि खालामबाय OTPखौ। ओमफ्राय नैबेयाव फिलआप खालामसै। ओमफ्राय OTPखौ दाना भेरिफाइल' खालामनांसिगौ। नै एसे लडिं जादों। जाबाय नै फैबाय। PDF फाइल नैबाव खोन्थाजोबखाबाय। नै बेसेबां बिल नाम्बार, बिल डेट, डिउ डेट, डिउ बिल एमाउन्ट बेयावनो देखायजोबखादों। ओमफ्राय PDFबो डाउनलड खालामनो हाबावो। आं नैबाव PDFआव क्लिक खालामनानै PDFखौ डाउनलड खालामनानै देखायनोसै। डाउनलड जाबाय। दाना अपेन खालामसै। नै PDF माबाजों नायग्राजों आं नैबो खालामबाय। नैबेनो कनजुमार नामबो फैबाय। ओमफ्राय बिल डेट बेसेबां बिल जादों गासैबो नै फैजोबबाय। दा दिनै भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोनाबो गावबागाव इलेक्ट्रिसिटि बिला बेसेबां फैदों बेखौ अनलाइन नायनो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।